Sorbele. Ang nunggu segang kentenaya, ang ni expert pernah bina. Oh, bener mana mah? Nung kentan ya? Oh, bina man. Ma Bolsing, nung dah bergedun bagian dong nama. Nung dah berselyakai. Nunggu, nusur ma buंला बायदों आं जेबोखौनो बुजियासै Nung lai ma buजिनो नाय नों Bolsing आंनि boyfriendजों नोंजों मा फाराग दङ आरो आंनिखौबो नाय आरो नोंहाथ' जों बायदि अकादानो गैया Sona, nung beku sigang break खालामनानै मोजां जागोन नङाबा नों दिनैसिमबो बे आंनि बायदि बाइकआव गाखोनो मोननाय नङा Oh baby बेनाव बाइक गैयिनि थाखायसो आं बेखौ ब्रेकआप खालामखादों थ'दे सना जोंहा थांसै बेजों रायज्लायबाय थानो सम गैला जोंहा र' baby दा माबाफोर जालां आयै आं राजपुराव थांना फैनो मा खोमाया खोनायाखै नामा नोंसोर सानैयासो हा Bolsing नों औ निकिता आं सिनाय मोनाखै नामा मा निकिता दिनैलाय मा लामा सामा मा थाबायलाबायदों मा दिनैलाय टाउन सहर थाङाखै नामा बाइकजों बेरायनो मा Bolsing बे बाइकआ नोंनि नामा औ निकिता बे बाइकआ आंनिसो गोमोदोंना नों नुनानै बा Bolsing नोंनाव मा एसे मोजां बाइक दं औ निकिता बे बाइकआ आंनिसो नाथाय आं दंबाबो गैयै बायदिसो मिथिबाय नोंसिनि बायदि आंहा देखायनो हाजासे गोहो गैया आंहा आरो आंहा नोंसिनि बायदि बेबायदि ड्रेस गाननो गोहो गैया नोंसोरथ' आंखौ बुंदोंमोन ना लामा सामा बेरायग्रा खामानि दामानि गैया होननानै नाय दिनै नोंसोर आंखौ आंनि ड्रेस गाननायफोरखौ Sorry Bolsing हगार नोङो मुगै सुगै आखाइजों दादां बाइक लबिया सिख्ला साला दिनैसो गावनि गोरोन्थिखौ बुजिदों बाइक नुनायखाय बिनिखायनो मानसिफोरखौ दं होननानै हायनानै बुंलाबायनाङा नोंसिनाव गारि भारा फैसा गैया जानो हागौ बेखौ लानानै थां टाउनासो लाबखोना माखोलै आंखौसो लासिंसिं